निमाहा बिदों गोबां इलेक्सननि समाव सोरदोबा नांज्लायनाय, सोरखौबा सोंखारिनाय। बिक्रम दैमारिनि नैबे बुंनाय बाथ्राखौ दसे दोनथ'नानै नोंथांमोननि गेजेराव फोसावनो गोसो जागोरो। दा गोबांनि गेजेरावनो साननाय दङ बा मोनथिनो लुबैनाय हांखुर जानानै दङ, फाइनालावहाय जाय सेन्ट्रेलाव सोर सरखार जामारगोन, बिजेपि जागोन ना कंग्रेस जागोन, नैबे साननाया बयनिबो गोसोआव दायो दङ। फाइनाल माने बिजेपिनिफ्रायबो आबुङै सरखार दानो थाखाय गैजोबा आरो लोगोसे कंग्रेसनिफ्रायबो आबुङै सरखार दानो थाखाय पावार गैजोबा, नैबेबायदि जानानै दङ। आरो दा बेनि गेजेरावनो मोनसे साननाय, फाइनालावहाय बिजेपिया सेन्ट्रेलाव सरखार दायाब्ला जाय जोंनि बिटिआरनि जाय बिटिआर गोरोबथानि माखासे मावनांगौ जायनाखि दफा दंबावो, अब्ला बैफोरखौ बै गोदान सरखार जिहेथु कंग्रेसा फैबाय बायोब्ला मावगोन ना मावा? दाथ' बेथ' बिजेपिनि खामानिसोमोन जाय बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि खामानियाहाय दा बे समाव मावफुंगोन ना मावफुङा? मावफुंनो थाङोब्लाबो जिहेथु कंग्रेसा बोरैबा सरखार फैयोब्ला माने मोजाङै मिला मिसा जानानै मावफिननो गोबां सम लागोन, नैबेबायदि साननाय जोंनि गेजेराव गोबां दङ। नाथाय दायो फाइनालाव माने सेन्ट्रेलाव सोर सरखार दागोन दिल्लीयाव, नैबेफ्राय जोंनि गेजेराव दासिमबो ओंखारनानै फैयाखै। मानो होनोब्ला गाव हारसिङै सरखार दानो हायाब्ला बेबायदिनो एसे सम लायो, जिहेतु जथाय सरखार जानांगौनि खोथा थाहैबाय बिसोरनि गेजेरावबो। दा बियो सेन्ट्रेलनि खोथा। दा जोंनि गेजेरावहाय जिबायदि थासारिया जानानै थांबाय बिनि गेजेरावहाय आं क्लिपाव होनाय जायनाखि बिक्रम दैमारि बिथां सारनि जिबायदि बाथ्रा बुंनाय माखासे माने इलेक्सन रिजाल्ट फिथाइनि उनाव बिथाङा मोजांखौनो बुंदों, जे बुंदों बेवहाय माने जेनदोंब्लाबो जेननायखौ गनायनानै लादों आरो देरहादों जाय देरहाग्रा बिसोरखौबो बखियाखै। नैबे समाव बिथाङा फोरमायदों जे जाय देरहाग्रा UPPL नि बा NDA नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथां सारखौ कंग्रेसुलेसन बावहरदों। आरो लोगोसे राजखान्थियाव बेबायदिनो गावजों गाव भटनि समाव दाङाबाजि नांलाय खमलाय माने गाज्रि बाथ्रा बुंलाबायनाय मुं सुलायनाय नैबेबायदिया जायो। दा बेनि थाखाय बिथाङा माने गावबो सोरखौबा बुंफ्लांबायबा निमाहा होदो, नैबेबायदि बाथ्राखौ फोरमायदों। एक्सुवेलि जोंनि दैदेनगिरिफोरा बेबायदिसो जानांगौ, साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा। एक्सुवेलि आं सोरखौबा गाज्रि होननानै बुंनो थाङा, नाथाय नैबेबायदि जानांगौ बेखौसो आङो लुबैयो। मानो होनबा बेबायदि राजखान्थिखौ लानानै समाव जों नांलाय खमलाय जानानै नैबे समाव जिहेतु सिरि जाथ'लायबाय, नैबे समाव माने सोरखौबा फिन एग्रांफिननानै नांलायफिननाय बा कन्ट्रभार्सि जाफिननाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव नैबेबायदि जानो नाङा। मानो होनब्ला जोंनि दैदेनगिरिफोरा थि लामाजों दैदेनलाङोब्लासो जों गाहाय लेभेलनि सुबुंफोराबो मोजां लामाजों आगान सुरलांनाय बेखौ सोलोङो नालाय। दा बेबायदियावहायनो माने जोंनि दैदेनगिरिफोरा बेबायदि जानांगोन जे जेननायखौ जेननाय गनायनानै लानांनाय आरो लोगोसे देरहानायफोरखौबो बखियै आरो लोगोसे देरहाग्राफोराबो जेननायखौ बखियै, नैबेबायदि दा जोंनि गेजेराव माने स्रि स्राय जानानै दङ। खोब मोजां, बेबायदियानो जोंनि थाखाय बा जोंनि बर' समाजाव मोजां थासारि सोरजिनाय। दा गोलावथार बाथ्रा बुङा, नैबे भिडिअखौ नायलां आरो लोगोसे नोंथांमोना मोन्दांथि बायदि कमेन्ट खालाम। जयन्त बसुमतारी सार बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेसुलेसन हरबाय, साबायखर बावहरबाय। बिथाङा थारैनो देरहासार जाबाय। जोङो गोबां नाजादोंमोनब्लाबो जुजिदोंमोनब्लाबो जोंनि जुजिनाया आरोबाव खम जाबाय आरो नांबावगौ, जुजिबावनांगोन, बे आद्रा जानानै थाबाय। नाथाय रायजोनि अननाय आरो आशिर्बादा BPF खौ नागाराखै। 4,31,000निबो बारा भट लानानैब्लाबो BPF नि बिजाथि बिथां खाम्फा बरगयारि सारा जेनदोंब्लाबो रायजोनि अननायखौ आशिर्बादखौ जों मोनदों। बे गोरलै बाथ्रा नङा। दिनै बिथांमोननि सरकार दङ, बिथांमोननि थाखा फैसा, बिथांमोननि आसामनि आशिर्बाद, बिथांमोननि ओरैहाय दिल्लीनि आशिर्बादा बिथांमोनखौ दिनै बजबनानै लाबाय। जेखिजाया गोजोननाय मोनदों। 10 बोसोरनि उनाव जोंनि बे क'क्राझार लकसभाया गोमादोंमोनब्लाबो जोंनिनो आंगो बिदा, जोंनिनो आंगो न'खरनि फेमिलिनि BTC निनो सासे सारा जयन्त सार बसुमतारी बिथाङा मोनबाय। बिथांखौ जोङो बा आंनि पार्सनेलि हिसाबै आङो कंग्रेसुलेसन हरबाय। आसा खालामदों BTC नि थाखाय, गावनि बिदा फंबायनि थाखाय, आंखालनि थाखाय, फेमिलिनि थाखाय गावनि साननानै दिल्लीयाव बुंगोन आसा खालामदों, मोजां खामानिखौ मावलांगोन आसा खालामदों। जाफोर मावनांगौ आद्राफोर दङ रायजोनि गेजेराव मावफुंनानै दिन्थिनायखौ जोङो आसा खालामगोन, फोथायगोन। दा निमाहा बिदों गोबां इलेक्सननि समाव सोरदोबा नांज्लायनाय, सोरखौबा सोंखारिनाय, सोरजोंबा गाज्रि बुंजानाय बेफोरबायदिया जाखायो। आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। गाज्रि गाज्रि सोंखारिलायनाय, गाज्रि गाज्रि मुं सुलायनाय बिदिया जायो। आंबो सोरखौबा बुंबाय, सोरजोंबा आंबो बुंजाबाय। बेफोर जेबो नङा गाइस। रायजोफोर मोजाङै थादो। फैबाय थानाय समाव आरो मोजां बिदिनो ओइ जुजिनाया जोंहा थाबावगोन। जेबोआनो जायाखै, जोंहा जेबो नारभास जानांगौ गैया। जों 4,31,000निबो बारा भट जों मोनदों। दा फैबाय थानाय समाव आरो गोबां मोजांसिन जागोन होनना जों सानदों। बयखौबो साबायखर बावहरदों। रायजोफोरा जाय जोंनि खस्थ' खालामनायाव हेफाजाब होबाय, जायफोर एरियाफ्रा दिनै कभार खालामबाय, मोजां भटिं खालामबाय, मानगोनां खाम्फा बरगयारि सार बिथांनो जों साबायखर बावदों। फैबाय थानाय समाव आरो बिनि जुजिनाया थालांबावगोन फोथायदों। बिनि थाखाय दा जोबनायाव आरोबाव आङो आंनिफ्राय जयन्त बसुमतारी सार बिथांखौ कंग्रेचुलेसन हरबाय, साबायखर बावहरबाय।